खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ 22 बोसोर बैसोनि मिस इउनिभार्स ओडिशा 2026 नि पुनाम महारानाया फैगौ आगस्ट दानाव गोदान दिल्लीयाव जानो गोनां मिस इन्डिया इउनिभार्सनि बादायलायनायनि फारसे गावनि रोंग'थिखौ दिन्थिदों आरो बेनि फारसे गोसो लाखिदों। काउन्टडाउन जागायनाय लोगो लोगोनो पुनामा टाइट ग्रुमिं आरो ट्रेनिं सिजनजों मोगा-मोगि जानानै गावनि गोसोजों फोरमायदि बे बादायलायनाया आंनि थाखाय मा ओंथि दं। आं बेखौ बुंनो हाया दि बेयो मोनसे बादायलायनाय एबा बिमुंल', बेयो आंनि थाखाय बुहुम, मानोना बेयो आंनि थाखाय उन्दै समनिफ्रायनो लानाय सिमांनि गिबि गिदिर थांखि। आं बेबादि प्लेटफर्माव बाहागो लानानै ओडिशानि थाखाय गोग्गानाय मोनदों आरो बेयो आंनि बिमा-बिफा, बोसोनगिरि आरो फोरोंगिरिफोरनि थाद'नाय गैयाजासे मददनि थाखाय जाफुंदों होनना बिथाङा बुङो। थांनाय बुधबारनि मोनाबिलियाव भेनेजुएलानि राजथावनि काराकासआव मोननै गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव खमैबो दासिम सा 235 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों आरो लोगोसे 4300निबो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। रैखाथि हान्जाया जोखोम जानानै थानाय आरो थैनाय सुबुंफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। दुखुनांथाव बाथ्रा दि बांग्रिंनि जाहोनाव जायगायावनो आरो गोबां देहा फाहामसालिफोराव जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै सा 235 जाहैबाय। सावस्रि मन्थ्रि कार्लस आलभाराड'आ बृहस्पतिबाराव हादोरसा खौरां बिजोंनि गेजेरजों बुङो दि बुधबारनि बेलासियाव 7.2 मेगनिट्युड आरो 7.5 रिक्टार मेगनिट्युड गोहोनि बांग्रिंआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों, जाय भेनेजुएलानि 100 बोसोरनि बांसिन समनि गेजेराव बयनिख्रुइबो गिख्रंथावनासिन बांग्रिंफोरनि गेजेराव मोनसे, जाय 4300 सुबुंफोरा बे गिख्रंथावना बांग्रिंआव जोखोम जादों आरो बे जाथायाव सा 235 सुबुंफोरा जिउ गोमाबाय। बेराफारसेथिं बे जाथायाव गोबां न' बिल्डिंफोराबो खहा जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। अखा बोथोर फैनायजों लोगोसे दैज्लां बोथोराव डेंगु बेरामनि खैफोदबो गिख्रंथाव महर लादों। मख'जाथाव दि भारतआव बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव थाम्फैजों सोमजिनाय डेंगु बेरामनि केसआ गिख्रंथाव महरै बांलांनो हमदों। बुहुमनां सावस्रि गौथुमनि बायदिब्ला थांनाय 2 जिथाइआव मुलुगनाङैनो डेंगु बेरामनि अनजिमाया गोबां गुन बांदों। बेबादिनो भारत हादोरा बे बेरामजों बांसिन गोहोम गोग्लैनाय हादोरफोरनि गेजेराव मोनसे। डेंगु बेरामनि थाखाय दासिम जेबो थि भेक्सिन एबा एन्टिबाय'टिक फाहामथाय गैया, बेनिखायनो होबथानाय लैखोनफोरखौ थाबैनो हमदांनाय आरो थि समाव नांगौ रोखोम फाहामथाय होनाया बे बेरामनिफ्राय रैखाथि होनायनि बयनिख्रुइबो गोहोम गोनां राहा। तामिलनाडुआव विजय थालापतिनि सोरखारा तामिनबा टिभिकेनि बिसायख'थिनि सिगां होनाय रादायखौ जाफुंहोनानै तामिलनाडुनि सोरखारि देहा फाहामसालिफोराव जोनोम जागोदान गथ'फोरनि थाखाय सनानि आस्थाम स्किम फोसावदों, जेराव तायमामन टांगा मतिरा तिट्टम स्किमखौ सोरखारि मेडिकेल फसंथानफोराव गथ' जोनोम होनायखौ बांहोनानै गोदान बिमाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय खालामनाय जादों। सोरखारि देहा फाहामसालिफोराव जोनोम जानायनि हारखौ बांहोनो थाखाय बे राहाखौ लानाय जादों। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि विजय थालापातिया बे बाथ्राखौ फोसावो। बिसायख'थिनि सिगां बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदोंमोन आरो बेबादिनो खोथा होनाय लेखायै तामिलनाडुआव साफ्रोमबो जोनोम जागोदान गथ'आ 1 ग्राम सनाखौ मोननो हागोन। कामरुप नोगोरमा हान्थामेला बिबानगिरिनि मावखुलियाव नुजाथिदों मन्थ्रि चरण बर'आ। मन्थ्रिया नायगिदिंदों सालायगिरिनि फोरमान बिलाइ। दानिफ्रायनो गोनांथि जाथारगोन सालायगिरिनि लाइसेन्सनि थाखाय ड्राइभिं टेस्ट। गुवाहाटीनि हान्थामेला नांथानाय दबथायनो थाखाय थाबैनो इ-रिक्सा आरो ग्रीन बासनि बिथिङाव गोदान राहा लागोन बाथ्राखौ बुंदों मन्थ्रि चरण बर'आ। बे समाव ड्राइभिं लाइसेन्स थाब्लाबो सांग्रां जानो नांगोन, मानोना गारि सालायगिरि लाइसेन्सनि थाखाय ड्राइभिं टेस्टआ गोनांथार होननानै मन्थ्रि चरण बर'आ बुंथिदों आरो DTO अफिसफोराव थानो मोननाय नङा दालाल, बे बाथ्राखौ फोरमायथिदों हान्थामेला बिफाननि मन्थ्रि चरण बर'आ। जों मिथिगौ बयजोंबो मोजां मोनजाग्रा मोनसे समनि बर' हारिनि थाखाय नांबोनाय जोहोलाव रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा जेलावनो दासिमबो दं।
बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2020 नि गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनाल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि तारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै, जायनि थाखाय गेदेमा बिथांनि बेल हियारिं जानो गोनाङा थाद'दों एबा थानो गोनां जादों, जेराव माब्ला जागोन बेनि बागै दासिम खौरां मोननाय जायाखै। जेराव जानानै थांखांनाय समावबो एबा जानानै थांखांनाय हियारिंआवबो उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जादोंमोन। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव हारिनि थाखाय बिथाङा हाबा मावनो ओंखारबोनो खाबु मोनगोन, बे बाथ्राखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।